गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायग्रोनाय थाबाय। दिनै आं फोरोंनो आखायाव लादों गु थाखोनि 2.4 सोंथिनि सोंथि नाम्बार 6। बेयाव दङ जोंहा जुदि x² + px + q आरो x² + mx + n बां-बिदाब मोन्नैनि x + a मोनसे आगोसा दिहुनगिरि, अब्ला फोरमान खालाम दि a = n - q/p - m। मा खालामनांगौनो? मोननै बां-बिदाब दङनो, नैबे मोनसे बां-बिदाब, बे मोनसे बां-बिदाब, मोननै बां-बिदाब। बै बां-बिदाबनिनो मोनसे कमन माने आगोसार दिहुनगिरि दङ न, दिहुनगिरि एबा सानजाबगिरि एखे। बेबायदि जायोबा माखौ दिहुननांगौनो? a आ समान जायोनो माबेनि? n - q/p - m। बिदिब्ला जोङो मा खालामनांसिगोन? जिहेतु नैबे मोनसे सानजाबगिरि, बेनि मोनसे सानजाबगिरि, अब्ला मायबा मोनसे अनजिमाया माब्ला सानजाबगिरि जायो बेखौ मिथिग्रोनांगोन जों। माब्ला सानजाबगिरि जायो? 3 आ 8 नि सानजाबगिरि नंगौना नङा होननानै जों माला मिथिगोन? अब्ला 3 आ 8 नि सानजाबगिरि नंगौ नङा होनना मिथिनो थाखाय जों मा खालामना नायग्रोगोन? रानना नायग्रोगोन। माबायदि रानगोन? 3 सानजाब 2 = बेसेबां? 6। आद्राया बेसेबां मोनखो? 2। अब्ला आद्राया 2 जाबाय। होमबा राननानै जों आरो राननानै मोना थारमाने बे 20खौ। होमबा बेनिखायनो मा खालामो जोङो? जेब्ला जायखिजाया मायबा मोनसे अनजिमाखौ जोङो राननानै बेनि रानखोन्दाया जेब्ला लाथिख' जागोन, अब्लासो बै अनजिमाखौ बै मोनसे अनजिमानि दिहुनगिरि एबा सानजाबगिरि बुङो। सापस जोंनिया एबा रानग्राया 2, बेनिफ्राय रानजाग्राया 8। अब्ला जों मा खालामबाय? दा रानना नायनोसै। 2 दो 4खौ रानबाय, 8खौ रानबाय, 4 बार थाङो, अब्ला 8 जायो। मा जाखो? लाथिख'। 2 जों सानजाबनानै जोङो 8 फुरा मोनबाय। मोननानै जों आद्राखौ बेसेबां मोनबाय? लाथिख' मोनबाय। आद्राया लाथिख' जानायखायसो नैबे 2आ नैबे 8नि मोनसे मा जाबाय? दिहुनगिरि एबा सानजाबगिरि होनना बुंनो हायो। अब्ला बेखौ मोनसे सानजाबगिरि एबा मोनसे दिहुनगिरि। अब्ला 8नि नैबे मोनसे दिहुनगिरि, नैबे मोनसे दिहुनगिरि। अब्ला नैसोर मोननैया सानजाबगिरि जाबाय। मानि? 8नि। दा बुजिबाय सानजाबगिरिया मा? अब्ला जोंनिया मा? नैबेनि मोनसे सानजाबगिरि, माने नैसोरनि रानखोन्दाया 0। नैबेनि मोनसे सानजाबगिरि एबा दिहुनगिरि, अब्ला नैनि रानखोन्दाया मा जागोन? 0 जागोन। बुजिबाय? बिदिब्ला नायदो जों बोरै लिरगोन। जिहेतु जोंनिया नैबे बां-बिदाब, बे बां-बिदाबब्ला जों हमना लानोसै आरो। हमबाय p होननानै हमनोसै जों बां-बिदाबखौ। px सोलाय-सोल' x थानायखाय x सोलाय-सोल' गोनां बां-बिदाब जाबाय आरो। x² + px + q, इबे मोनसे बां-बिदाब। आरो मोनसे हमना लानि, आरो मोनसेखौ मा होनना हमनो? q होननानै हमनोसै। qआवबो मोनसे x सोलाय-सोल' गोनां बां-बिदाब। x² + mx + n, बै मोननैया बां-बिदाब। होनाय दं, मा होनाय दं? x + a दङमोन न? नैयाव सानजाबगिरिया x + a। दानिया मोनसे बाथ्राखौ बेयाव गोसो होनांगौ जोङो। जेब्ला नैबे x + a लायोबा नैबेनि जोंनि नैबे a = n - q/p - m बिदि मोना थारमाने जोङो। माने एसे गोरोन्थि बादि जाना दं आरो बिजाबाव। x + a लाबाथाय जोङो मासो मोनगोन? m - p सो मोनगोन। माने p आ माइनास, m आ प्लाससो मोनगोन। अब्ला जों नैबेखौ मा खालामना लानानै बानायनोसै? माइनास खालामना लानानै बानायनोसै। माने x - a हिसाबै लाना बानायनोसै। नायदो, x - a आ px आरो qx बिदाब गोबां राशिनि मा? दिहुनगिरि, माने आगोसा दिहुनगिरि। आगोसा दिहुनगिरि होनदों। अब्ला बेनिखायनो जोङो x - a नि लाथिख' दिहुनना लाग्रोनि। x - a नि लाथिख' दिहुनना लाथारनांगौ। मानो होनबाथाय x - a नि लाथिख' दिहुनबासो जों x नि मानखौ मोनगोन। x खौ लाखिबाय, a खौ बिथिं हरबा जोंनिया मा जागोन? +a। दानिया अब्ला जों मोनसे बाथ्राखौ मिथिबाय। जिहेतु x - a आ px आरो qx नि आगोसा दिहुनगिरि, अब्ला जोङो जेब्ला x नि जायगायाव जों a फज'गोन, अब्ला pa आ मा जागोन? 0 जागोन। माने जों जेब्ला नै x नि जायगायाव x नि मानखौ फज'जोबगोन, अब्ला जोङो थाङै थाङै मा मोनहैगोन? 0 मोनहैजोबगोन थारमाने। बाथ्राखौ बुंनाय जादों। नैखिनाखौ x नि मान फज'बाथाय जों 0 मोननांगोन। मोननायखायसो नैबे मोनसे दिहुनगिरि जादोंमोन। जाबाय। बेनिखायनो qa आबो मा जागोन? 0 नि समान जागोन आरो। दानिया जोङो
बिदाब गोबां राशियाव मा फज'नोसै एक्सनि मानखौ फज'जोबनोसै एक्सखौ बेसेबां मोन्दोंमोन जोङो ए मोन्दोंमोन गासैखौबो अब्ला जेरावनो एक्स दङ बेयावनो ए फज'गोन जोङो पि एक्स दङमोन ए समान एक्स स्क्वायर एक्सनि जायगायाव ए जाबाय प्लास पि इन्टु ए प्लास किउ बिदि जाबाय दानिया जों नैनि मानखौ बेसेबां मोन्दोंमोन पि ए समान बेसेबां मोन्दोंमोन 0 मोन्दोंमोन समान ए स्क्वायर प्लास पि ए प्लास किउ बिदि मोनबाय दानिया जोङो लाथिख'खौ इथिं लांसै नैखिनिखौ गासैथिं लाबोनोसै आरो सिगांथिं ए स्क्वायर प्लास पि ए प्लास किउ समान 0 जाबाय जोंनिया बेखौ जों से नम्बर होना दोनथ'नोसै नेक्स्ट फैलायबाय आरो मोनसे बिदा गोबां राशि दंमोन मा किउ एक्समोन एक्सनि जायगायाव जों ए फज'नोसै जेराव एक्स दङ बेयावनो ए फज' एक्स स्क्वायरमोन जोंनिया एक्स स्क्वायर बाय ए स्क्वायर प्लास एम एक्समोन एक्सनि जायगायाव ए फज'बाय प्लास एन जाबाय नैखौ किउ ए माने बेसेबां मोन्दोंमोन किउ ए माने 0 मोन्दोंमोन 0 फज'बाय ए स्क्वायर प्लास एम ए प्लास एन बेखिनियानो थाबाय दहनि बायदि बिखौ बिथिं लांनोसै ए स्क्वायर प्लास एम ए प्लास एन समान 0 2 नाम्बार होना दोनबाय जों बेखौ दानिया 1 नम्बर आरो 2 नम्बरखौ जोङो नायनानै नुबाय मा इनि रानखोन्दायाबो 0 माने इबो 0 इबो 0 मोननैनियाबो 0 0 दङ अब्ला 0 दो समान 0 0 समान अब्ला जों मोननैखौ समान होननानै बुंनो हागोन होमबा जों नायबादि लिरबानो जाबाय आरो दानिया बेनिखायनो लिरलायनाङा 1 आरो 2निफ्राय 1 आरो 2निफ्राय मा मोनगोन जोङो नैसो मोननैखौ समान होननानै मोनगोन फार्स्टजों लिरगोनसै आङो ए स्क्वायर प्लास पि ए प्लास किउआ समान माबेजों सेकेन्डनिजों ए स्क्वायर प्लास एम ए प्लास एन बिसोर मोननैया समान दानिया समानसिननि बिथिंगालाय ए स्क्वायर दङ बिथिंबो ए स्क्वायर दङ समान समान जाबाथाय दानना होनो हायो मानो दानना होनो हायो होनबाथाय ए स्क्वायरखौ इथिं लाबोयो मा जागोन दानख'नाय जागोन अब्ला बिसोर मोननैया दानजागोन आरो दानिया पि ए जेराव ए दोङो ए गोनांखौ बैजों लाना फै बेखौ समानसिन बारबाथाय मा जागोन माइनास एम ए जागोन समानसिन इथिंगालाय एन दंखायो किउखौ इथिं लां ए गैयिखौ लांनोसै जोङो अब्ला माइनास जाहैगोन बेबो थांनानै माइनास जाहैबाय दानिया जोङो माखौ दिहुननांगौ एखौ दिहुननांगौ जों दिन्थिनो होनाया ए समान होनना दिन्थिनो होदो अब्ला नैनिफ्राय जों मा कमन लानो हायो ए कमन लानो हायो ए कमन लाबाय ए कमन लाबा ब्रेकेटआव मा थालांगोन इयाव पि थालांबाय माइनास नियाव एम थालांबाय समाननिथिं मा दङ एन माइनास किउ दंखायो एन माइनास किउ दानिया जोङो एखौ लाखिनो हानाय जाबाय एजों नैखिना सानजाबथाय जाना दं अब्ला नैखिनाखौ जों हरबाथाय बोखाव खोन्दो जाहैयो सानजाबथानाया समानसिन बारबाथाय बोखाव खोन्दो जायो अब्ला पि माइनास एम गोजौआव मा दंमोन एन माइनास किउ अब्ला जोंनो दिन्थिनो होनाया बे नंगौ नङामोन दिन्थिनो होनाया बेमोन अब्ला जों मा खालामबाय दिन्थिबाय बा दिन्थिनाय जाबाय बेखिनियावनो जोब्बाय आरो दा नोंसोर बेखिनिखौ फार्स्टनिफ्राय मोजाङै नायनानै लिरस्लायना लाबानो जाबाय दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय गोजोन्थों।